दा नरनि सामु खालायताय ताम दिनै बायके हरसिं हाना 2 दिन हाय बा मेफ्रन जिबिं ताबक थिक नरक बाग खामपार बाजाजाकना बाबा कतर मताय बाक्सा बमाय नरनि सामु खालायताय ताम पहिलावा नंखा बरम गोनां सारनि दियाना आं बाइक लेखा गाहामदै खुनुमा दैसिनि जमातिया होदा स्टुडेन्ट एसोसिएशन प्रते हाका हामदै लाम समरो जाबो सुनो कक संनानै बाङै सिनि दिउटिंखा सिं त आनि सा बाइक थां खरसा गुरु बिनि बिदा दै सिनि दिउटिंखा फाइनि सिस्टेम दा फाइनि सयतानि सिमि ताबक सं दुइता जरा खायलाय जेला हा इके सिनि जे सामबा बाग जाखा सिनि बरनि कायसा तङो इके ते कायसा बगला बतो कायसा तंजाबो इके अर जों ग्रुप खागो ग्रुप कायथा तङो अर कुनि रय दजा दता तो तेले जों सिका दा तो तेले जों 14 जना थाकेन जों खायले तंजाबो न टोटल ताबो जजर काउना ओ गाम सरंगे बमतै नरक ताम मान माने ताना बैना बागनान बागै दे गामसा त जों अमसि जों हदाव स्मार लायजाव कोन जों मानसा जाया जे जों मामानि कोन जों जत हदाव न जमार लायजा म पहिला मेफ्रन जिबिं दा नरक माय दैलायजाक साबोरि कमु गाम सरक नक फारो ता नक फा जे जागा मताय कतर बा गरिया ओ बामा खामपार नक कासालाय माने उनावनि बाग्रा न रेगुन रना कांसा खलाय नुखं कायसा बाला हायके न दखना कायसा रजा के नुखं गामसा कायनि कलाय ताबक कायसा करनि कायसा बगरनि कायसा करमिनि कायसा कायनि नांगे ताबक टोटेल ताबक जरा मियानि जिमिं बसुक नुखं नरक भिजिट खेलेखा सिनि नुखं बसुक नुखं नरक नरनि ग्रुप 110 टोटेल नुखं बाय मा तंग नरक नि स्टुडेन्ट एसोसिएशन ngै नरक हदा बाय जे रायदा सनाम जाग माने अमाके सामु खालि दे हनै ताम साने मोजो रायदा त काहाम कस्टर मिजाय ना बोले जे सिनि सुक मासे जों खालि तंग ता सिगरा ताकलाय बैंके बस बिसिरम नरक अमाके सामु खालि kana 3 বছর কালাই जाला 3 বছর हदा बाय बेर जामान 3 বছর और जत 3 বছর मांगले ना कुनु 1 বছর तंग ना 2 বছর तंग केतालबो तंग सिकांफोराव हिंजारावबो तंग ता सबर हिंजाराव तंग गमं खांगे जे गाम साराव अब साबनारि जमारनाय पाइखांगे हरसनि पाइखांखले हदा नरनाय ताबक थांग मारो दाबो मा थांनाय ना सिनि दिउटि पाइखांगे लगले तो मारो खाना बहाय हाय और जगह मामा कतर दामनि आगला यालग माबो अमन नि समंग ना हामबाय बेलाखे द आसे सिनि मंगला लिया खरसा खलाय द कुनुया 7000 बरो किसा टिक अब 7000 बरो